I'm back with a new video. So dini hai birat gorom khalamchi. Actually Bodoland tiger ni ko dini kitho ornangan surely. And jai haters definitely bisna ornang na hago be kata ni. First point ang ranchi. I'm happy because I'm different from you guys. Jai haters bini paisa different jana hago. Jai angko support khalam bisar bujje jana hago. For that reason particularly I'm birat happy. Man ba jai manch prangko bujjane accept khamna ladeng eba support khamdeng. I'm happy for them. Are nai angko follow khamni se mojang sangar password ko banaigar are je videos nai holang bai beforko nai okay bini unaw sangko follow khalam adin just blindly follow khamna angko malaba angbo mistake khamna hago so you have the right to question me, you have the right to nungsrang right song angko question khalam. I'll reply you guys clarification haganam bini baidi nanga Bodoland tiger baidi nanga like ang jenan thabai ke siri thana thagra bini nang jebla jene ba jebla upload hoga jebla derhaye upload hoga. So ang maya hai the like Thogaisula, brainwasher and zombies, followers plus zombies are puppets sa job okay. First of all Thogaisula ni bagay ang Narzary 100% pesa sa Thogaisula. Mana ang nagay proof tong bro, proof tong ano ang bini no hay ko ng sarubungan. Just see this clip. Ang pesa ni taka YouTube po yakay. Okay, bigly bo hundeng like ang YouTube ne pesa kamay yakay. But reality ya belex. See this screenshot. Screenshot dong like ad fake asina. Are YouTube ad ko nungsar boy bumchi public ay pagrab zombie system do nung eba puppets nga like boy bo public sa pagrab jamba nga okay boy bo public sa pagrab jamba nga like be ko nuwa ki jana go be ads ko nuwa ki jana go nudeng boy bo sara sara nudeng jana go be ads ko but bisere jai bini followers jai Bodoland tiger ni followers bisere mane megon mismani mane kiba bo jana silni bini ko jikunu goba bo bini ko jai okay Bodoland tiger video banai sigen goba orsigen bisang letra dong beko ha goba sigen folders beko jasigen khonnani. This is the thing, this is called zombie puppets manan nai bini jai subscribers ani comment box of hate abuse kalamne nungsar bismang ki abuse kalam serba satu number ho boy ang jora lai pai ang nungjo english ni baralegan question simple question message sung demenang bad influence ni bagi ma bikin reply hena ya bang jang barale malap are biaw nu kabena ang clip kabena Thogaisula ngani manandang proof tong bro besa se actually be Facebook ko mondang article ang may hay mane jebang bini bagi proof na giras men research kalam basimen biaw mondang beko particularly beko okay zero Thogaisula ndang be ang malaba bana erine barau khotha rale pia monnai mane bini bagi ang gerin kedo sor box siran nga jebang keno proof gya ang malaba rale nango bangnia be video eba particularly one topic ni video mas mention latang eba busur sian latang still ang jeblan ke research khamna mena ang video banesya so ang proof kalam bay nangsago Thogaisula ngani are bari brainwash kalam nang khantasranji mense MNS ni video okay MNS ni video mense video man are jeraw hay be hendeng like unsubscribe kalam hei thangani unsubscribe kalam ma kalam honani hendeng mena MNS YouTube channel ko nonthang muwa gobangana mitiga jana hayo आरो गोबाङानो unsubscribe खालामबाय जेराव बे होनदोंलाय unsubscribe खालामो होयि बिखौ बिराद मानसिफ्रा unsubscribe खालामबाय जानो हागौ unsubscribe खालामबाय जानो हागौ बिदि होनलायनानै माने भिडिअ होदोंमोन बिनि कमेन्ट बक्स नायदोंमोन आं it was like abuse to नंद्राय बाट बिराद मानसिफ्रा बेखौ ट्रल खालामबाय बे कमेन्ट बक्सआव के रियलिटिखौ नाय in some of the videos बे होनदों like I will आं जोंनि बर'नि थाखाय आं जोंनि बर' ट्रेडिशन्स बर' पलिटिक्सखौ बिसां हायगले बर'नि जी बिनांगौ मानांगौ पब्लिकनि बिनांगौ माने आं सपोर्ट खालामदों बे नों बोरै लाइक which particular reason नों होनखो लाइक बे फैसा जादों बा प्रूफ दं नोंनाव फैसा जानायनि प्रूफ दं I don't think you have proof नोंहा प्रूफ गैया जेबो गैया आरो मोनसे खोथा गैया जेब्लानोखि नों जेब्ला बखियोना गोबाबाय जेब्ला नों लेथ्रा गोबा फैयोना बे युट्युबाव बिराद मानसिफ्रा नोंखौ नायनानै फल' खालामो गोबानाय बे गोबादैखौ नोंनिखौ बिराद मानसिया खननानै जाफिनो ओके बे ट्रुथ का haters नोंसोर खोनादोंबा प्लिज कमेन्ट मी डाउन आरो मानि थाखाय I will say this haters फोर कमेन्ट मी डाउन नोंसिनि बेसां हेट्स दं नोंसिनि बेसां गोबादै गाज्रि दं आंनि कमेन्ट बक्सआव गारफैजोब बिराद मानसिफ्रा आंखौ स्ट्रेटलि माने बे जेरै बेनि जायखौ बिसोर फल' खालामो बिदिनोथ' बिसोरबो बखियोना होमबा बिमा बिफाखौथ' ओरैनोबाबो रेसपेक्ट होनो रोंखाया जेरै MNSनि भिडिअ होनगोन बिमाखौ माबा होन बिफाखौ माबा होन होननानै होनदोंमोन ना आं दिनै नोम्फानि मन्दिराव दोङो होननांगौमोन बांसिन मोजां खोनागौमोन आं दिनै काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोङो आं दिनै
नों मानि गेसाव सदों होनना बुंनांगौमोन बांसिन मोजां खोनागौमोन बेयाव नुखायो बिमा बिफाखौ जेबो सानाय बियो स' जेरै बेखौ फल' खालामो बिनि जाय फल'वार्सफोर बिसोर सेम आं खाबायना गोबादैखौ जाग्रासो होनखाबायना जेरै बे जायो बिदिनो बेयाव गोबाब फैयो आंनि कमेन्ट बक्सआव बेवहाय मोनसे खोथा दं होनदों बे फैसा जादों मानो बाय मोनदो नैखो मस्ला महात्मा गान्धीखौ बाय मोनदो बिनिखायनो एकदम हाग्रामानि जानानै जि प्रसार खालामगासिनो दङ आयु लासिं सिं एन्ड वाट इउ आर डुइं नों मा खालामदों नों फैसा जायाखै नोंनि प्रमोसन सिस्टेम खालामनायफोरखौ सिस्टेमेटिकलि नों खालामगासिनो बेखौ फैसा जानाय होना बाट नोंहा नोंनि फल'वार्सफ्राथ' मेगन मिसिग्रा जम्बि गोजा पापेट्स गोजा नों जेरै सलायो बिदिनो सलिलांगोन वी आर वान कमिउनिटि आरो मोनसे जास्ट वी आर बर' नाथाय बे बड'लेण्ड टाइगारा मा सेस्था खालामदों लाइक बर'बाबो जों माने सेपारेट खालामनो लुबैदों दिस पार्टिकुलार रिजन बे पार्टिकुलार बेलेग पार्टिया बेलेग बर' जाहैबाय जों नट जों बाट डिफरेन्ट पार्टिया माने बेलेग बर' जाहैबाय कारापसन खोथा बुंदों अके नाउ लेट्स काम टु कारापसननि खोथा बुंदों एन्ड 2 पइन्ट्स दं बेवहाय जार्नालिजम एन्ड कारापसन जार्नालिजम मानेथ' जाबाय निउस एंकार्स जाय निउस रिपर्टिं खालामग्रा नोंसोर बिराद मानसिफ्रा लाइक जाय हेटार्स एबा जाय बिनि सापर्टार्स गोबादै जाग्राफोर अके बिनि जाय बड'लेण्ड टाइगारनि गोबादै जाग्राफोर बिसोरो मा होनदोंखि लाइक कारापसन लाखिदों इसोर बायदि मानिग्रा नङा होमबा इसोर बानायना लाबाय बिसोरखौ एबा बड'लेण्ड टाइगारखौ इसोर बानायना लाबाय कारापसन लाखिदों इउसलेस ब्रेनलेस गोजा जास्ट दायो मा सोलिगासिनो बेखौ नोंसोर नुदों जानो हागौ नोंसोर पास्टनिखौ नुदों जानो पास्टआव मा जालांगोन नोंसोर नुदों जानो आं मानो बेखौहाय जर्नालिजम वाडियाव नों जर्नालिजम खालामदों ना मा इनफ्लुयेन्स खालामदों बेखौ सोंदोंमोन ना जर्नालिजम मानो होन्दोंमोन आं नाय नोङो बिनि पास्ट भिडिअसफोरखौ नाय आरो मोनसे भिडिअ क्लिप सलाय नों बेयाव नोंसोर मिथिगोन जर्नालिजम खालामदों ना मा खालामदों আজি মাঘ বিহুৰ মই বডোলেণ্ড টাইগাৰ চেনেলৰ পৰা সকলো অসমবাসী আৰু বড় ৰাইজসকলক মই শুভেচ্ছা যাচিছোঁ स' बे क्लिपाव होनदोंलाय जर्नालिजम खालामदों सरि बे क्लिपाव जर्नालिजम खालामगासिनो एबा निउसनि हस्ट खालामगासिनो नङा बाट हेटार्सथ' फल'वार्सफ्राथ' बिनि ब्लाइन्ड गोबादै जाग्राफ्राथ' बेथ' जर्नालिजम नङा बेथ' कारापसन लाखिगासिनो आबे डाम्प आबे ब्रेनलेस पिपोल एबा मेलेम गैयि मेलेम खमफोर बेखौनो होनो जर्नालिजम आरो मोनसे कारापसन लाखिदों बर'खौ बिराद सापर्ट खालामो बर' पियर बुं मा बुं होनबाय थायो नोंसोर आंखौ नङा होमबा एबा जाय बिनि फल'वार्स बिसोर होनो लाइक बर' पियरलि बुं एन्ड जाय आंनि सापर्टार्स इंलिश बुंनायखौ एसे खम खालामदों लाइक स' सरि ब्र' आंहाय एबा ब्र'या सिसानो जा आगैयानो जा जायानो जा अके एक्सुवेलि आंहा बर'आव आं बुंनो गोसो बाट बुङो आं बर'आवबो बुङो बाट डेफिनेटलि बाट माने जाहैखो लाइक अट'मेटिकलि बे ओंखारलाङो अके अट'मेटिकलि माने जाय कम्फर्ट जन थायोना जाय रायलायनायनि कम्फर्ट जन थायो बेयाव बांसिन आं बेखौ बुंलांबा आं इजिसिन जाहैगोन बेखौ सानना माने आं बे इंलिसखौ मालाबा होनदेरो अके स' प्लिज सरि फर द्याट आं ट्राइ खालामगोन बर' होनगोन आरो हेटार्स इंलिस फार्स्ट अफ अल बुजिगोन इंलिसआ क्राइम नङा आरो बे क्लिपआवथ' मरम কৰিব লাগিব অসমবাসীৰ যি बर' बे क्लिपआथ' बर' पियर बुंथारदोंलै आं बावदोंसो निमाहा होदो हेटार्स निमाहा होदो बर' बुंदोंना बेयो बे बर' ना कारापसन लाखिदों मा होनबावनो आं नोंसोरखौ लाइक मा बुजायबावनो आं बिसिम प्रुफ मोननानैबो नोंसोरखौ मा होनबावनो आं कारापसन लाखिग्रालै बेनो बिराद मानसिफ्रा बे सासे ग्रोलाबो होनफैबावो लाइक we want people like this we want like comment खालामदों okay comment होनसारदों like we want people like this who are you to say who are you to ask question to him that he's trying to stop the corruptions and all like can you do like him asking questions to the political leaders I will say you shit you're the most dumbest person okay you're the most dumbest girl actually I respect every particular girl okay आं बयखौबो रेसपेक्ट खालामो एबा गर्ल्स आनो जा बयस आनो जा हेटार्स आनो जा okay I respect you guys आरो नोंसिनि ओपिनियनखौ आं रेसपेक्ट खालामो मानो होनबा बयनिबो वर्ड्सआ मेटार खालामो एबा बयनिबो खोथाफ्रा मेटार्स खालामो okay बाट हेटार्सफोरखौ आं लुबैयो लाइक यार नोंसोरबो बुं जेबो नङा गाज्रि नङा नोंसोरबो कुइसन खालामनो हायो आंखौ अके बेयाव नोंसोरबो हिउमेन आरो नोंसिनावबो मेलेम साननाय हनाय खोथा दं बेयावहाय आं होनाखै लाइक नो नों आंखौ बिदि बाट डन्ट काम इन एबिउस एबा जास्ट मेलेम गैयै बायदि कमेन्ट खालामना अके एबा मेलेम खालि बायदि नोंसोर कमेन्ट खालामना डन्ट बि ए जम्बि एबा पापेट्स जानाङा सानफ्रोमबो ओरैनो खुगायाव मा दं गेसाव दं मा दं बेखौ माने नोंसोर बेयाव गोबाफैनाङा आरो बेखौ लुबैयो आरो आं प्लिज रेसपेक्ट दिस स' दायो कारापसन्सनि खोथा बुंबाय स' निउस एंकार होनखाबाय कारापसन्स ब्रेन वाश खालामदों अके स' बेवहाय आनसाबस्क्राइब खालाम आरो सरि
MNS नि भिडिअनि बागै आरो क्लिपआव फैगोनसै आरो बे पार्टिकुलार क्लिपआव थांफिनसै ओके सो बे क्लिपआव होनदों कि लाइक MNS खौ साबस्क्राइब खालाम बे फैसा जादों बे प्रमोशन खालामगासिनो नोंलाय मा खालामदोंलै बड'लेण्ड टाइगार इउ आर अल्सो सेम नोंबो सेमखौनो खालामगासिनो she did just like बे होनदोंल'सो कि लाइक एसे व्लगिं सिस्टेमाव होनदों कि लाइक बे इदि बानायनाय मा बानायनाय व्लगिं आरो ना जर्नलिज्म आरो बेफोरखौ मिक्स खालामनाङा प्रमोशनखौ मिक्स खालामनाङा बेयाव कमन सेन्सथ' गैया मेलेमथ' गैया जि कालेक्शन मोनगासिनो जि निउस पार्टिकुलार निउस आरो मोनसे खोथा र' आं मोनसे नों माबा मोनसे लाइक आइ डन्ट नो मोनसे लेखाखौ नों रानगोन होनदोंमोन ना केन इउ गिभ मी दैट PDF फाइलखौ नों आंनो शेयार खालामनो हागोन प्लिज आं फरायनो गोसोमोन बे PDF फाइलखौ बे भिडिअ आइ थिंक 3 weeksनि बेकनि खोथा बेयो मोनसे होनदोंमोन आं न' थांनानै रानहैगोन बे खोथाया जादों दाबो आइ डन्ट थिंक दासिमबो नों खालामाखै जानो हागौ बे आरो एफाग्राब दिमाग बाहायनो रोंगौ एफाग्राब नों बखिनो रोंगौ एक्सप'ज खालामनो रोंगौ जि निउसनि सर्सेस दं बेखौ आं जोंनोबोथ' शेयार खालामना एबा नों डिसक्रिपसनाव होना जों जेराव जोंबो नायनो हागोन एबा पाब्लिकआ नायनानै फोथायनो हागोन अ यास होमबा आंबो बखिनाय बन्द' खालामगोन ना नोंखौ फल्स एबा नोंखौ जि नोंनि गाज्रिफोरखौ आं बखिनाय नङा अके नों जेब्लानोखि निउस सर्सनि बागै आंखौ नंद्राया आंखौ शेयार खालामनाङा बाट नोंनि लिंक हो डिसक्रिपसनाव लिंक हो जेराव आंबो नायनानै सानगोन अ हि इज डुइं गुड एबा बे मोजां मावदोंलै बे एक्सप'ज खालामदों मा खालामदों कारापसननि जिखुनु प्रुफफोरखौ ना माने नों लिंकआव हो हागोन जानो नों आइ डन्ट थिंक नों होनो हानाय नङा मानो होनबा नोंनाव ब्रेनलेससो स' आं बारा गोलाव खालामनो गोसो आरो लास्टलि आं हेटार्सफोरखौ लुबैयो आरो जाय आंनि सापर्टार्स प्लिज यार आं फार्स्ट टाइम आं होनो अके फार्स्ट टाइमथ' नंद्राया मेबि सेकेन्ड टाइम थार्ड टाइम आं बे खोथाखौ लाइक प्लिज यार नोंसोर लाइक खालामो भिडिअखौ लाइक खालामोबा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामबानो जाबाय आरो बेसेबां हायो प्लिज शेयार दिस जाय बिनि गोबादै जाग्राफोरखौ माने शेयार खालाम बेसेबां हायो शेयार खालामनो हागोन आरो नाय फैसा जानायनि खोथाखौबो आं बुंदों लाइक जि थगायनाय मानायफोरखौ माने पाब्लिकआ जानो हागौ बिराद जाम्बा जानो हागौ एबा बिकज पार्टिकुलार पार्टिखौ बिसोरो हेट खालामो जानो हागौ एबा जाय पार्टिखौ बिसोरो मोजां मोनो अके जाय फलोवार्स बिनि फलोवार्स जाय पार्टिखौ बिसोरो मोजां मोनो बे पार्टिनि बागै बिराद मोजां बुंबाय थानाय आरो जाय बिसोर फलोवार्सफोरा बेलेग पार्टिखौ हेट खालामो जानो हागौ नङा होमबा स' बे मानसिया बड'लेण्ड टाइगारा माने बेखौ जम्बि बायदि बाहायबाय पापेट्स बायदि बाहायबाय आरो हेट खालामनायखाय माने बिसोरबो बिराद मोजां मोननायखाय बे हेट खालामो बेबो गाज्रि बुंदों स' वी शुड सापर्ट हिम स' बिदिनो जानाङा प्लिज फार्स्ट अफ अल खोथाखौ बुजिगोर आंखौ लाइक इफ इउ फल' मी फल' खालामनायसै आंखौ मोजां खोथाखौ बुजिगोर प्लिज ओरैनो जास्ट फल' खालामफिनो हागोन लाइक बे बड'लेण्ड टाइगारखौ हेट खालामदों बखिदों बुंदों बेनिखायनो आं बेखौ फल' खालामदों बिदि नङा फार्स्ट बुजिगोर खोथाखौ ओमफ्रायसो आंखौ फल' खालाम एबा साबस्क्राइब खालाम फर मी क्वालिटि इज माच इम्परटेन्ट अके आंनि थाखाय क्वालिटिया बांसिन इम्परटेन्ट बे क्वान्टिटिखौ आं बारा मेटार खालामा लाभ इउ अल जय बर' एन्ड पिस